हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसे लाइक खालामना होदे सनाफोर दे आंहा नै दिनै भिन्दि हानायनिफ्रायसो सुरु खालामलायबाय भिडिअआ भिन्दि भाजा एवनोसै भिन्दि गरमथार दिनैबो बोथोरा बां फुंनिफ्रायनो नै आंहा अमा एवबाय अमा एवनानै लाबाय अमाजों खुमब्राजों संसै अमा खुमब्रा लोगोफोर सोर गोथाव मोनो खुमब्राखौ गोरलैखाय आङो बिदिनो हादों एसे लदब लदब गोथाव मोनो आं लदब लदब हादों नै लोगोफोर जानोसैलाय आंहा नै खुमब्रा ओंख्रिसो गैया खुमब्रा अमा बेदरखौ बाथाय लांनो भिन्दिखौ बिदि हाबा गोथाव मोनो आं लकेल नांगौ दे भिन्दिया नै दाख्लै बानायनाय आसारा बानलु किं चिलि बानायमोन आं किं चिलि बानायनाया जानोसै दिनै थाब थाब जानोसै खुमब्राया गोथावथ' आरो एवनायावनो आराम गेब्लेदों बानलु आसारबो जानो नां बाबारे जि गोसा बरिया जाखागोन गरमखाय जि दै गांदों लखबला जानोसै गरमथार थाब-थाबनो खुमब्राखौ गोथाव मोनथारो आंहा खुमब्रा ओंख्रि होनबाथाय गासिखौबो गोथाव मोनजोबो आङो माथो होनबावनो गोथाव मोननायखौथ' मानसियानो मोदोमानो एसेबां एसे फुङो बानलुआबो गोथाव मा जानाया गबाय थाखो थाब फैसिगोन नामा आंजों नै दैया बाहाय लायनो नागिरदों ना लोगोफोर बे दैयाव ना हमनो नागिरदों जोंहा ना हमहैनो
सल मोनबाय नै सल थिखेबबाय आयौ सलाफोरा बेसेबां नै नै बन्द' खालामदोलाय आखाइ होबानो मोनोब्रा नोंलाय बेहायसो बांसिन मोनो गिखायो इउटुबारखाय सलाबो इउटुबारजोंसो मोनजागोनलां लागायबाय बरिया एबाना गिदिरथार एबाना आयौ बारलायलाय मोनबाय मानै मानै bago ini bago जाबाय langsung lupa sol buku seperti itu dah मोनबावबाय नै जा गिदिरखा गलांखानोसै देखायबायनानै गलांलायनोसै हनै मासे रोनागासिनो बिदिनो फैलासिगोनसो दा माने मोनबावबासो गिदिर गिदिर साला बरिया नै जोंना नाया माबायावसो फिसा फिसा नुदों दे नैबे आदा केजिनि बारखागोन नैखौ जा गिदिरखा राजा मन्त्रि राजाखौ मोनथारदों ना सला बरिया मबाइलावसो फिसा नुदोंलै लोगोफोर खत्थ' गिदिर गिदिर आदा केजिनि बारजोबनायसो जोंहा ना सलखौ माखा जाखानोसै खर सिजोबगोन आं थोद एफा मोजां नाखौ मैथाजों जायो नामा ओरैनो ग्रेभि संगोन आं आंहा जानो बायो मैथा बांगालजों दाउफोरखौल' मोजां मोनो